सानसुनि अननाय खुलुमनाय बयनिसिमबो बावहरबाय। मानव गेदेर दिनैनि बे एक्स-एन-डि-पि रिभलुसनारि अर्गानाइजेशननि सोद्रोमाफोरनि रिहेबिलिटेसन पेकेज राननायनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय गाहाय आलासि मानव गेदेर बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' सार, बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंनि बर'नि नायल' जाल' सासेल' इंटेलेक्चुएल मिनिस्टार बिथां इउजि ब्रह्म सार, मिनिस्टार अशोक सिंहाल सार, मानव गेदेर एमपि हेरेनगोरा नार्जारि, मानव गेदेर एमपि जयन्त बसुमतारी आरो जोंनि आसामनि स्पेशल ब्रान्चनि एडिजिपि मानव गेदेर मुस्रि नाथ बिथां आरो इएम लोगो बि सावरायग्रा आरो सजल सिन्हा बिथां। गिबियाव आङो सासे सोमावसारग्रा हान्जानि सोद्रोमा महरै बाहागो लानानै दिनै सोमावसारग्रा हान्जाफोरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरजों थाफानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननायखौ गिबियावनो भारत सरकारनि नखर मन्त्रि आरो गाहाय मन्त्रि बिथांमोननिसिम एनडिएफबिनि जानानै बर' हारिनि जानानै हामबाय होननायखौ जासिग्रोदों। नैथियाव हामबाय होननाय जासिदों जोंनि मेंनो रोङै सासे मावथि आसामनि दैदेनगिरि दिनैनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो बिथांनि मावथि लोगो बिथांमोननिसिम आरो जेब्लायबो सोरांनायनिफ्राय सान हाबजासिम 24 घन्टा हारिनि थाखाय सानबाय थाग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिसिमबो हामबाय होनदों। एकर्डनि उनाव जोंनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बिथांमोना मेंनाय बानाय मोजोमनाय गासैखौबो जालदाब गारनानै हारिनि मावनायाव जेब्लायबो नांसोमनायनि थाखाय हामबाय होननायजों लोगोसे दिनै बेवहाय नुजाथिफैनाय जोंनि एक्स-एन-डि-पि वार्कारफोरनिसिम मोनसे फोरमायथि हरनो नागिरदों जे जोंनियाव गासै जेसेबां एक्स-एन-डि-पि वार्कारफोर दङ बेनिनो दिनैनि मोननो गोनां 590 सा आउट अफ 678 दासिम जोङो 4793 रिहेबिलिटेसन जोंनि जा पेकेज बेखौ जोङो मोननो थांबाय। मार्टियार्स हिसाबै जोंनाव 3111 ता दङमोन। बे 3111 सानि गेजेराव जोङो 639 साखौ मोननो हाबाय। केसेसफ्रा जोंना उइथड्र जाबाय 263 न'स 432 सानि। बाखि केसेसफोरखौ जोंनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा आंनो बिदा गेदेर गबिन्द बसुमतारी सारनो आरो जोंनि मानव गेदेर एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनो दायित्व होनाय बायदियै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। बावैसोनो जोंनि एनडिएफबिखौ लानानै जा थांखिजों जोंनि माखासे मानसिफोरा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव गोदान मोनसे पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो दङ। बे पलिटिकेल हान्जानि गुबै अबजेक्टिभआनो जादोंनो बिथांमोननि बुंनाय बायदियै जे एनडिएफबिनि 64 सा जेलाव थानाय जोंनि जा गेदेमा सुबुंफोर दङ बिथांमोननि हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टनि खामानिखौ दिनैनि सरकार मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ मावफुङाखै आरो केस उइथड्र खालामनायाव मावफुङाखै, एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय मावफुङाखै, बेनिफ्राय जोंनि रिहेबिलिटेसन पेकेजनि थाखाय मावफुङाखै, इमप्लिमेन्टेसनफोरनि दफाफोरनि इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय मावफुङाखै। बेफोरबायदि बाहाना खालामनानै जेरै बिएलटिनि दैदेननायाव बिपिएफ जोनोम जादों
आबसुनि दैदेननायाव इउपिपिएल जोनोम जादों होननानै बाहाना खालामनानै एनडिपिनि दैदेननायाव मोनसे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टी जोनोम होनानै हारिनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै जा मिनिं गैयै मोनसे अबजेक्टिभजों बिथांमोना जों साफ्रोमबो एनडिपिखौ नंखाय लामाजों दैदेननो नागिरदों आरो बर' हारिखौ गुरलाय गुजाय खालामनानै जोंखौ फोजोबस्रांनि थाखाय गावसोरनि सेल्फिश इन्टारेस्टजों गावसोरखौ जाफुंनायनि थांखिजों जा खामानि मावहोनो नागिरदों बेनिफ्राय सांग्रां जानो थाखाय आं सरकारनि जानानै आरो एक्स एनडिपिनि सासे सोद्रोमा जानानै बयनिसिमबो गुरैयै खावलायदों। नंगौ जोंनि रिभलिउसना जोबाखै, बे नङा जे जोङो अस्त्रजोंल' रिभलिउसन खालामनांगौ। जोङो दिनै मावनाय दांनाय आरो इन्टेलेक्सुवेल सफिस्टिकेटेड मोनसे सिन्ताधाराजों जोङो दिनै बर' हारि जौगानायनि थाखाय राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांनायनि थाखाय खामानि मावनांगौ। खिन्थु बे नङा जे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टी दायोब्लासो जोंनि जा मिजिं जोंनि जा थांखि बे थांखिखौ जोङो जाफुंहोनो हागोन। जोङो अपेनलि बिथांमोनखौ खावलायदों। दिनैसिम जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेसेबां लजिस्टिकेलि जोङो सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टनि थाखाय बर' रावाव थोंजोङै बुंनोब्ला रांखावरि गारनानै जोङो खामानि मावबाय दङ, सासेबो बै बुंग्रा सुबुंफोरा जोंनि सिबसारनि खाथियाव बा जोंनि सरकारनि सोद्रोमाफोरनि खाथियाव थांनानै बुंफैयाखै माबोरै मावनांगौ माबोरै माबानांगौ। बिथांमोना रांल' जोंनिफ्राय लांबाय थायो। जोङो दिनैनो अडिट होनो हायो, हिसाब होनो हायो बिथांमोना लाङाखै होननायखौ जोङो फोरमान होनो हायो। गतिके दिनै सरकारनि जानानै बा एक्स एनडिपिनि सासे आंबो सोद्रोमा हिसाबै नोंथांमोनखौ इमसनेलि बुंनो नागिरदों, हारिनि थाखाय नांनो जोङो गावखौ बावसोमबोदों आरो जों दाबो मावनो हायो। जों दाबो मावनोबा जों खौसेथि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनोब्ला खौसेथि जानांगोन। खौसेथि जानाया बे नङा दे पलिटिकेल पार्टी हान्जा दाबासो खौसेथि जागोन। नंखायनो गुरैयै खावलायदों। सोरनिबा थुनज्लायनायाव सोरनिबा उनाव थानानै नारखोनायाव जोङो मालाबाबो गोरोन्थि मावनो नाङा। सोरबाया बेवहाय हयथ' बे मेसेजखौ हैनो थाखाय थियारि जानानै दङ। आं बै मेसेज हैग्रा मेसेन्जारफोरखौ बुंनो नागिरदों, हारिनि थाखाय गावखौ सावनि थान्दै हिसाबै मालाबाबो खामानि मावनो नाङा। बेखिनिखौनो गुरैयै खावलायनानै आंनि अननाय सिबिनायखौ हरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय।